हेलो रायजोफोर जों दा बरबारि गुवाहाटी बरबारि बेयाव दाखालिनि जि जाथाय जानाय बे जायगायाव थांगासिनो दं प्रान्जलजों जों दा नै जेरैबो माने गुवाहाटीयाव दैबाना बे दैबानानि सोमोन्दै प्रान्जलानो बुंथोंसै दा बिदिनो दैबाना जागासिनो दङ गुवाहाटी नोगोरमायाव जेखिबो दैबाना नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ नै बेबायदि दैबानाया नाथाय बे एफाग्राब नङा सिगाङाव आरो दंबावो आरो फुंनिफ्रायनो अखा हादोंमोन बेनिखायनो बिदि दैबानाया जादों ओमफ्राय जोंना थांगासिनो दङ बरबारि बाथौ मन्दिर पद जेराव जोंनि बर' हारिखौ होस्रांदोंमोन बर' हारिजों लोगोसे कार्बि बायदि बायदि हारिनि दंमोन कार्बि गैया सरि कार्बि ओरैनो न'खरसेबो गैया कार्बि ओरैनो कार्बि थांगासिनो दङ मिसिं दंमोन हारसाफोर दंमोन ओमफ्राय मुस्लिम सानैसो दंमोन ओमफ्राय बांसिनानो बर'फोरमोन आरोना बेखिनियाव बाथौ मन्दिर पदआव ओमफ्राय जों दा बेहायनो थांगासिनो दङ माखासे नुथायखौ नायबानो जाबाय नै लामाया मैयानि माने गाबथाव मिनिथावथाव औ गाबथावना मिनिथावना खिफिनानै खिफिनायनि जारिमिन खिफिनायजों माने थैहाबनाय बे होस्रांजानायनि गेजेरावनो जादों माखासेया सानगोन बेखौ नंखाय होननानै नाथाय बे नंखाय नङा बे सैथो जोंबो गिबियावनो जों बेखौ नंखाय सानदोंमोन नाथाय बे नंखाय नङा नोंथांमोना बेखौ खोनाबाथाय मिनिगोनबो जानो हागौ आरो मिनियाबो जानो हागौ बा गाबगोनबो जानो हागौ सोरबा सोरबा मिनिग्राफोरा मिनिसिगोन गाबग्राफोरा गाबसिगोन ओमफ्राय दा बेनि सायाव मा बुंनो सानो बे नंगौना नङा नोंनि बायदिबा बेथ' स्पष्ट जाबाय जोंनिनो लोगो थाखायो नालाय ओमफ्राय फनबो हरबाय ओमफ्राय गुवाहाटी खोनाजेननायाव आदा बेखौ नंखाय सानदों ना नंगौ सानदोंमोन आंथ' नों खिन्थाहरनायाव मोनायाव माने जाथावना माने एक्सेप्ट खालायथावना माने सानाखैमोन आरो दा ओमफ्राय आरो लोगो आङो नोंजों रायलायबाय थानायावनो मबाइल मोनसेजों बे गामिनि मानसिजों रायलायबाय बिसोर बुंबाय सेलेन होनानै जों फैबाय ओमफ्राय प्रटेक्टआ बे मेडिकेलनि डक्टरफ्रा माने ओरैबायदि मिनिदों जाहैदों माने जाथायाथ' जाबाय गेसनि थाखाय बारा जादों आरो बेफोर जाथाया दा जायो थायो खामानि मावनो आरो टेनसनबो जाबाय बेफोराव माने बेखौ जाथायखौ जों जादों होननानै बुंनो हायो नाथाय खिफिनायाव बोरै जानाय नों एसे बुंदोलाय दा आं सानो बे गथ'आ जायबा खिफिग्रा गथ' बे 4 बोसोर 5 बोसोरनि जागोन ना दा मथा मथि 7-8 बोसोर 7-8 बोसोरनि गथ' बे माने ओरैबायदि जायो खिनो नागिरा आरोना बे गथ'आ ओरैबायदि जायो नोंखौ सिनायाबाबो नोंनो 10 थाखा बिना जागोन बैखौ सिनायाबाबो नों 10 थाखा 20 थाखा बिनानै जागोन जे फैसाखौ मोनबाय डाइरेक्ट दालि भाजा जाहैबाय माबा पेपसि टेपसि लोंलाबायो बायदिसिना चक्लेट जायो बे माखासे गेस जानानै थायो बे गथ'आ खियाबो खिनो ओंखारबाबो खियायो ओंखायनो माने खिफिनाया मोनामो बिराद मोनामो जाहैबाय बेनिखायनो बेबायदि जाथाया जानो हागौ आरो जाहैबा मोनामग्रा बेबो एसे बांद्राय देखायदोंबो जानो हागौ बेखौ जों बुंनो थांला जेनेबा सोरबा खिफि मोनामबाथाय बांद्राय देखायग्रा थायोना बिदिबो जानो हागौ नाथाय जों बेखौ नंगौना नङा मिथिया आरोना जायखिजाया जों जोंनि साननायखौसो होनदों माने बिदि माखासे मानसि दङ खिफि मोनामनानै सिरि थाया खिफि मोनामबाथाय एकदम माने खिफिदों मोनामदों माने बिदि खालामना दंना बर' रायजो राजाया जोंनि दा मिनिनायखौ सोरबाफोर जोंखौ गाज्रि मोननोबो हागौ नाथाय गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा दा माने बे जाथायानो मिनिथावथावखाना बेखौ जों मिनिथावनानै खोन्थायाबा सिरियास भाबै खोन्थाबा मानसिफोरा जोंखौ रागा जोङो माथो खिफिदोंमोन ओरै थोरै बुंदोंमोनबा मानसिफोरा रागा जोङोना जोंखौबो जेनेबा मा फाल्तु माबायावनो मा एसे सिरियासब्रा होननानै नङा होमबा बेखायनो माने जेब्ला टपिकआ सिरियास नङाब्ला जों बेखौ बानायनांखागोनानो आरो जेब्ला टपिकआ सिरियास अब्ला जों बेहाय गोमजोर थानांगोन बा जोङो रागा जोंनांगोन बा जोङो सिरियास भाबै रायलायनांगोन माने बे दाखालि साननैसोनि गेजेरावबोथ' जोंनि गेजेराव खिफिना होदोंमोन बे गथ'आ ना ओरैबायदि थानो हायाखै माने थैयाबासै थ' मैयानि जि जाथाय बेयाव थैहाबनाया माने जोंनि बे आसामाव माने फार्स्ट होननानै बुंनो हागोनदां ना आसामाव फार्स्ट होननानै बुंजागोन नर्थ इस्टआवनो फार्स्ट होननानै बुंजागोन नर्थ इस्टआवनो बुंनो हागोन आरो खिफिनानै थैहाबनाय आरो मेडिकेलाव लांनानै सेलेन होनानैसो मानसिया हुस मोनदों आरो दा दुखुनांथावा बेनो जाहैबाय आरो मेडिकेला फिसा मेडिकेल नङा प्रटेक्सा हस्पिटालसो नर्थ इस्टआव दामिनि हस्पिटाल जोंनि नर्थ इस्टआव दा बेखौनो देरसिन होननानै बुंनो हायो आरो बर'फोरनि गेजेरावथ' बेनो गिबिसिनबो होनजागोन बाराबा माने गथ'फोर जायफ्रा माने हौवा हिनजाव गथ' मोनलाया बे मेडिकेलाव माने आजिखालि माने बिजिजोंनो इन्जेक्सन होनानैनो गथ' जन्म होयो आरोना ओरैबायदि फेमास बे मेडिकेला आरो बे मेडिकेलनि मालिकखौ मिथिगौ नामा आदाया बे बाहेरनि ना आसामनि जोंनि आसामनि नाथाय बिथाङा इटालियावबो दं बाहेरा देशावबो दं बेहा मेडिकेल इउक्रेनावबो दं बेहा बेहा बे मालिक आरोना बे हस्पिटालनि नामा बेनो माने मालिकनि नामा जाहैबाय मालिकनि नामखौ नांलायला बावबाय मालिकनि नामखौ बावबाय आं माने बे मालिकनिया इउक्रेनावबो दङ इटालियावबो दङ बे प्रटेक्सायानो दङ आरोना
ना बेलेग जों माबाया नामा बेलेग ना जायखा मेडिकेला दं आरो बे मालिकनिनो बायरा माबायाव दंहैयो फरायनायाव मालिकनिया फिसाजोफोर दं नामा दा मालिकनावथ' फिसाजोफ्रा थागोन मानो थाया जानो सोरबा लानो गोसोबा मोनगोन नामा बेखौथ' जोंनि माबाया नर्थ इस्टनि मानसिफ्रा माने बिनि फिसाजोखौ नुनाया माने सम्भाबना नंथ'आ आरो औ सोरबाफोर लानो गोसो जानो हागौ बिदि खाफाल नांगोन औ औ गोरों जानांगोन माबाया आवगायनो हागौमोन जोंना बे तुरुन गगैनि फिसालाया गौरब गगै औ बेबो आरो बेलेग देशनिसो हिनजाव लाबाय आमेरिकानिसो लाबाय ओमफ्राय दा बे आमेरिकानि आसामावनो दंना बाहेर थांफिनबाय दा बेखौथ' बोरै बुंबावनो आरो जोंथ' माने राजनितिकनि मानसि नङा जाहैबाय आरो जोंथ' बिसोरनि प्राइभाग निउसखौनो नाया आरो निउसखौ माने नायोबा खामानि मावलायनो आरोना ओरैनो माने जानाय लोंनाय थाखा फैसा फैयो निउस नायबाय थाबा दानि बारहावाया आरो माने राजखान्थिखौ नायोबा नों राजखान्थियाव गाबोननिफ्रायनो थांनोसै नाब्रा आंबो थांगोन आरो ओमफ्राय जा नै बरबारि पुलिस पइन्ट मोनसिगोन जोङो बे जाबाय पेट्रल पाम्प नै सिगाङाव बे नोंथांमोना पेट्रल सोनो हागोन नाथाय बेहाय गेजेर पेट्रलखौ मोननो नागिरा दिनैबा दंना गैया बेखौबो जों बुंनो हाया दिनै दङ ओमफ्राय नै बे जाबाय पुलिस पइन्ट एसे सिगाङाव ओमफ्राय बेनिफ्राय राइट साइड लाबानो नोंथांमोना बरबारि बाथौ मन्दिर पर्टखौ मोनसिगोन राइट लानानै आरोबाव राइट लाबावनांगोन मोनसे थुमखि टिल्ला लिरनाय दं साइनबर्डआव बेखौ हाबनांगोन दा रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो मोनसे फोरमायहरो एनिथिं एमजिआ बुंदोंमोन दे माबा बि बयसनि फ्रेन्ड बिनि लोगो होननानै आरो दा बे खिफिग्राया बेनो बरबारिनि गथ'आ बे गथ'आनो आरो खिफिग्राया दा नै पुलिस पइन्टआ बेनो बेनिफ्राय जोङो राइट साइड लानांसिगोन ओमफ्राय सिदा थांबाय प्रटेक्सा हस्पिटाल ओमफ्राय नारेंगि मोनहैगोन ओमफ्राय बेखौ जों दा लानोसै बेखौ जों थांबाय दा राइटजों औ ओइ गारिया नायाखै मादा पुलिस नङा दे नैबे अमा मोनो बर'फोरा अमा फानो बेहाय बि बयसनि माबाया लोगोआ खिफिनानै थैयाब होनो हानाय रेकर्ड जाहैबाय आरो ना रायजोफ्रा स्पस्ट नायदो बेनो जाबाय बरबारि बाथौ मन्दिर पर्ट थांग्रा लामा नायबानो जाबाय नै बेफोर बिल्डिंफोर दङ बांसिन बिल्डिंआनो दङ नाथाय बे बिल्डिंफोरा बर'नि नङा नंगौ बर'नि गैया प्राइभेट जिखुनु जाया बे गासिबो कार्बिनि गोजां हाफ्रा गुबुन हारिफ्रा बायना लालाजोब्बाय हारसाफोरनि बांसिन दा दिनैथ' जों अखा हानायजों गारिखौ लांथारनानै नङालै हागोन ना हाया नाजानोसै जेरैबायदि गावजों गाव नांलायबाय थानो हायोबाथ' गारिखौ लांनो हानांगोन नामा औ बर'नियाथ' आरो गासिबो माबाया जानाय लोंनायजों गासिबो थिग थायो देहाया रङियाव थाङा फंबाया रङियाव नों थांबासो थांगोन आङो रङियावथ' थांनांगौमोन थांनायालाय थांनाया ना औ जेनेबा देरहासारा फैगोनबा औ देरहासार फैबा थांजायो देरहासार मानो होनबा दा माने जों कन्ट्रभारसि खालामनो थाङा आरो ना जों जायखिजाया बे जास्ट खोनासंनोसो थांगोन आरो जे जों पलिटिक्स लामाखौ नायग्रोदो लामाखौ नायबानो जाबाय नै आरो जों बे पलिटिक्सनि जेबो बाथ्रा रायलाया जुदि पलिटिक्सनि बाथ्रा रायलायबा जों ओंखारबोगोन बेहाय जोङो ओरैनो पलिटिक्सनि थाखाय टाइम पास खालामनो गोसो गैया मानोना जों इउटिउबारसो मानोना जों रायजोनि खामानि मावगोन रायजोनि खामानि मावगोन माने इनफरमेसन होगोन आरोना जोंथ' रायजोनि खामानि मावनो हाया जोंनाव थाखा गैया गुरलाब गैया दा बेफोर लामाखौ बानायनांगौबा जों बानायनो हाया बिदि आरो बेखायनो जोङो माने इनफरमेसन होगोन बे लामाया गाज्रि बेहाय जों लामा बानायनो होनांगौ थिकादारफोरखौ बेबायदि होननानै जों इनफरमेसन होगोन नोंनि पार्सनेलि फंबाय माने बे जिथु माने दा बेखौ माने खौसेथिखौ माने दाननो नागिरदों ओरैनो मानि प्रयजननि थाखाय बेखौ बानायनो गोनां जादों बानायनो गोनां जानाया जाहैबाय जेनेबा हारसाफोरनाथ' हिन्दीफोरनाथ' गोबां मिटआप जायोना जोंनि बर'फोरना जाया दा नै जोंनि बर'फोरा मिटआप खालामनो नागिरदों बेहायबो दावराव दावसि जादों ओमफ्राय माने मानि थाखाय खालामनो नागिरदों होनना बुङोबाथाय जेनेबा माब्लाबा आंनि चेनेला डिलिट जाबाय बा नोंथांनि चेनेला डिलिट जाबाय अब्ला नों रावजोंबो लोगो गैलाबा इउटिउबारजों लोगो गैलाबा नोंखौ सोर बुंनानै होनो बेखायनो जों माने गेदेर गेदेर इउटिउबारानो जा फिसा फिसा इउटिउबारानो जा बिथांमोनजों माने कन्टेक्ट थालायनानै जुदि आंनि चेनेला डिलिट जाबाथाय बिथांमोना आं फोरमायहरसिगोन नोंथांमोना आंनि चेनेला डिलिट जाबाय होननानै रायजोफोरनो खोन्था बेबायदि आरो ना ओमफ्राय चेनेलखौ गोदान खुलिनो हासिगोन बिदि आरो बे मोनसे जाहैबाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा जेनेबा सोरबा इउटिउबार जावलायनायाव सासेनि नामखौ लांफानो मोना जेनेबा नोंजों आंजों जावलायबाय नोंबो आंखौ जावबाय आंबो नोंखौ जावबाय ओमफ्राय जेनेबा नोङो गेजेराव सोरनिबा नाम लाफाबाय बा जेम्सनिखौ लाफाबाय बा प्रकाशनिखौ लाफाबाय
बिदिबा नोङो दायनिगिरि जासिगोन सोर लाब खालामदों दायनिगिरि जासिगोन आरो माने गावजों गाव नांलायनायनि गेजेराव मालायखौ लाबोफानो मोननाय नङा बिदि आरोना जेबो माबा गैयाबाथाय बेहा ओमफ्राय आरो बिदिनो गोबां दङ बिदिनो माखासेखौ आं मिथिला जायखिया आं बे मोननैखौ मिथिबाय माखासेखौ जों थांनासो मिथिसिगोन बे माने सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि जानायनि माने जेबो खोथा गैया आरोना फंबाया जेनेबा दा जि बुंबाय स्पस्ट सिगां बेखौ एलाव खालायैनि सिगां बेखौ जुदि एसेबाबो बेखौ गुवारै फोरमायनायमोनब्ला साबसिन जागौमोनदां माखासे बाथ्राखौ माने बिसोरबो खोन्थायासै दा जों मिथिनाया बेनो आरोना आंथ' बारा मिथियाखै आंथ' बिदि खबरबो लाबाय थायाखै मालाय बिसोर दा नांलायनो बेस्थ' दा बोरै खबर लानो दा जों बिदि नांलायनायखौ मोजां मोनाखै बिसोर मानिफ्राय नांलायदों होनबाथाय बिसोर सिगांनिफ्रायनो नांलायखाबाय थायो दा फंबाय जिथु बै जेब्ला बर'फोरखौ क'क्राझाराव सानै फेक इनकाउन्टार खालायदोंमोन बिनिफ्राय बर' इउटुबारफ्रा बुहुत सांग्रां खालामनानै बर' रायजो राजानि खामानि मावबोदोंमोन दिनै जों नैबे जायगायाव दं बेबो माने बर' इउटुबारफोरनि दारैनो बर'फोरनि खौसेखौ जाहोनो हादोंमोन बेयाव दा माखासे बे बर' इउटुबारफोरनि गेजेराव सोरबाफोर माने बेकग्राउन्डआव मोनसे राजनिति खालामदों नामा जोंथ' बेखौ नुवाखै सोरबा खालामदोंबो जानो हागौ नाथाय जोंनिसिम बिदि खौरां सफैथ'वाखै दासिमाव राजखान्थि खालामदोंबो जानो हागौ सोरबा सोरबा आफाद गौथुमनिया फैनानै माखासे सोरखौबा सोंखारनाय सोरबा बिबिएफखौ सोंखारदों बिबिएलनिया सोरबा बिबिएफखौ सोंखारदों बेबायदिनो सोंखारलायनाय जादों नाथाय जों बेखौ थोंजोङै बुंनो थाङा मानोना जोंबो राजखान्थिनि मानसि नङा नालाय सोर माबायदि माइन्डखौ लानानै बुंदों बेखौ जों बुंनो हाया बेनिखायनो जों बे हाबस'नाया मोजां आरोना मानोना जों सासे इउटुबारसो इनफरमेसन होग्रासो माने बे राजखान्थिजों जोंहा माने लोब्बायानो गैया आरोना दा रायजो राजानाव जों नैबे मैयानि जि जाथाय बेखौसो जों खबर लानो फैदोंमोन नाथाय जों बेखौ सोदोबखौ बुंनो नाङामोन जों सानैनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा जों हाजासे निमाहा बियो आरो बे जों कन्ट्रभारसि खालामनो गोसो गैया जोङो गासिखौबो मोजां मोनो जोङो प्रकाश बिथांखौ मोजां मोनो जोङो जेम्सखौ मोजां मोनो जोङो एमजेखौ मोजां मोनो बिथांमोना खौसे जाफिनलायनांगौ बेबायदि नांलाय खमलाय खालामनानै जेबो मुलाम्फा गैया मानोना जों फिसा फिसा इउटुबारसो जोङो हिन्दीनि इउटुबार नङा बा एसामिसनि इउटुबार नङा जों बर'नि इउटुबारसो जुदि बर'जों बर' बिदि गैयालाबा खौसे गैलाबा माबोरै जानांगौ जाखो बेनिखायनो आं सानो बिथांमोना खौसे जानांगौ आरो खौसे जानानै खामानि मावनांगौ बेबायदि जावलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया माखासेफोरा आरो बिदि जावलायनो थाखाय कन्टेन्ट मोनो होननानै बुङो नाथाय बेयो सैथो नङा जावलायनानै रावबो बेबायदि माहाजोन जानो हाया मानोना जावलायनानै भिडिअ एफाग्राब आर्निं जाया बेखायनो मोजां खामानि मावनांगौ बेखायनो हायोबाथाय नोंथांमोना गावजों गावनो अनलायफिनदो माथो जि जाबाय होननानै गावजों गावनो मोजां जालायफिनदो जेम्स बिथाङाबो बा जेम्स आदायाबो आदा प्रकाशाबो आदा एमजेआबो बिथांमोनहा खौसे जालायनांगौ मानोना बिथांमोना आंसे देरसिन बेनिखायनो आं जेबो बुङा बिसोरखौ बा बिथांमोनखौ आं बिथांमोनखौ गासिखौबो रेसपेक्ट होयो अब्ला आदा राजाया बेनि सायाव मा बुंनो सानो बिथाङा बुंनानै बेखौ फोजोबसिगोन आंथ' गासिबखौबो बाख्नायो बयहाबो दिनै टेलेन्ट गोनां गथ'फोर आरो जोंथ' माने आंथ' माने जास्ट गुफुरनि थगायजाबाय थानायखौसो आं माने लिडारफोरखौ फंफा फंनै बुंनो होननानैसो माने बे चेनेल खुलिदोंमोन आरोना दा सोरबा बायदिया माने टारगेट थायो आं माने हारिनि गेजेराव ओरैबायदि आं खामानि मावलांगोन सोरबाया उन्दै उन्दै गथ'फोरनो माखासे फोरोंनो माने जेरै नोङो माखासे आउट नलेजखौ फुंनि बेलानि नोङो बर' रायजो राजानो नोङो बर' रावावनो फोरमायहरो थिग नोंनि टेलेन्टआ बेलेग माने गावबा गाव टेलेन्टफ्रा बेलेग बेलेग थायो ओमफ्राय दा आं बेखौनो खावलायो जिखुनु जाया गावजों गाव माने खौसे जानानै थानांगौ आरो बर' हारिनि गेजेराव जायाखै मालाबा जानो हागौ ओमफ्राय खौसेया जानांगौ आरो ना दा नोंखौ मालाबा अबेबा नों सोरखौबा माबा मोनसे नों दा सेकेन्ड चेनेलाव मालाबा नों बुङो नों बुंलांबाय थानायाव मालाबा माबा मोनसे पइन्टखौ बुंफ्लाङो बुंफ्लाङो बे समाव नों सोरनिबा रावखौ बुंफ्लांबा नोंखौ मालाबा सोरबा बायदिया गाज्रि मोनगोन बै समाव जों बुंनो हायो जेब्ला अफ्रि दैमारिया सोरखौबा बुंनो लानानै बेबो पुलिसजों लांजादोंमोन ना लांजादोंमोन बे पुलिसजों लाजानाय समाव बर'फोरनि माखासे खौसेया देरहासार इस्लारिया एसपिफोरजों रायलायनानै बिदिनो थिग नोंहाबो गावनो माबा मोनसे खैफोद जायोबा बे माबाया एसेसना थायोबा जिखुनु जाया मोनसे इउनिटिया थायोब्ला रावबो नारसिननो हाया आरोना रावबो माने माबा खालायनो हाया बिनि थाखायनो आं खावलायो आरो जोंहाथ' माने माबाया जेम्सआ माने जों बेखौ बाख्नायनांगोन माने आर्मि लाइननि मानसिया गरम जायो आरोना माने बिनि रायलायनाय बिनि माखासे माबाया गरम जायो गरम जानाया माब्रै जायो बिसोरो थाबायनाङो फुङावनो एक्सारसाइस गेलेनाङो ओमफ्राय अबेबा खोथाखौ माने बियो बुंनो गोनां जायो खिन्थु रागा जोंदोंबाबो पइन्टआवसो रागा जोंदों आरोना ओमफ्राय रावबो जोंनि गेजेराव गाज्रि गैया प्रकाशाबो गाज्रिनि नङा सोरबा एनिथिं एमजेआबो गाज्रि नङा जास्ट जोंनि गेजेराव माने
बिदि जायोबा रायजोजों गाज्रि मोनजायो होननानै जेनेबा बिसोर दिन्थिदों आरो ना माने उननि समफ्राव उननि दानि फैबाय थानाय गथ'फ्रा माने बिदि दाजाथों होननानै बिसोरो दिन्थिनाय जादों आरो बिसोर दिन्थिनाया मोजां नोंथाङा बिदि सानदों आरो ना आंनिफ्राय आरो नोंथाङा बिदि सानदों आंथ' बिदि सानाखै माने बिदि नुयोबाथाय माने गावजों गाव सोरबा सोरबा माने जावलायनानै चेनेल खुलिगोन माने माने खालि जावलायनानै फैगोन जेनेबा एसे रायनायगोरगोन आं माबा मोनसे बुंफ्लांनोबाथाय आंखौबो जावनो हागौ नोंथाङा मोनसे बुंफ्लांदों नोंनाव मा बुंदों होननानै नोंखौबो जावनो हागौ जावनायाथ' मा जाहैबाय जाय जावग्रा बेबो लाजिनांगोन जेनेबा मा पइन्टखौ नोंखौ जावग्रोबाय आरो नोंबो थानायनि नोंबो जावबाय माने माखासे गोदान इउटुबारफ्राबो माने जावनो थाखायल' फैगोन बे जावनाया मा जाहैबाय जोंनि हारिनि गेजेराव माखासे जों नुबाय थादों आरो सोलोंथाइ माखासे नांगौ सोरखौबा माबा मोनसे बुङोब्ला आंखौ गामिनि मानसिया बा आंनि लोगोफ्रा गाज्रि मोनगोन नामा बेखौ साननाय हनाय अराय सम नांगौ आरो दा नोङो प्रकासाबो साननांगौमोन दे आं सिगां बर' रायजो राजा आंखौ अनबोदोंमोन आंखौ हेफाजाब होदोंमोन बर' रायजो राजाया आं दा बर' रायजो राजानि गेजेराव माबा मोनसे बुंफ्लांबा आं गाज्रि मोनगोन नामा आरो जेम्सआबो साननांगौमोन आरो आं सासे सरखारि मानसि आं सोरबा पाब्लिकजों जाहाथा बिदि फिसा फिसौ आं खोथा हेबलायबाय थायोबा आंखौ मा सानगोन माने सानगोरलायनाया मोजां आरो ओमफ्राय एनिथिं एमजिआबोथ' गोरों गथ' बिबो दा बेखौथ' बुहुत मानसिया सनमान होयो दा माने सोरनिबा माने माखासे फन रेकर्ड खालायनाया दै माने आयेन मथे केस नोंनि फनखौ आं रेकर्ड खालायनो मोना नोंनि फनखौ आं रेकर्ड खालायना हगारनाया बे केस जायो माने नोङो अथ'रिटि लाग्रोनांगोन आं नोंखौ माने ओरैबायदि रेकर्ड खालायदों आं बेखौ ओरैबायदि फोसावनो जुदि आं गाबोन नोंखौ रेकर्ड खालायनानै जुदि नोंखौ हगारोब्ला नों आंखौ केस होनो हायो आरो दा जोंहा सोलोंनांगौ अनेक दं बिनि थाखायनो आं खावलायो बयबो माने बिदि दाजालायथों आं दहायनि खोथाखौ माने माखासे मा होनो बिदिखौ कन्ट्रभार्सि नङा दहायनि आं जिथु सिगाङाव बुंदोंमोन माने फोरोंनाय बे माने गावजों गाव माखासे खोथा बुंनायखौ आं दा जों जायगायाव सफैबाय खिफिरानि माबायाव दा जों दिनै नैबे माबायाव बयनिसिमबो जोंनि बे लामा ससेनिफ्राय जों माने बानायबोदों लामायाबो ओरैबायदि गाज्रि बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों